बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बानजायनायाव आरो लखिमपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि लेंथुमनायाव जथायै लखिमपुर हालामनि सिङाव थानाय उत्तर कुलाबालि मिलन ज्योति ब्रह्म समाज जोंमा मन्दिराव आमथिसुवाखौ लोब्बा लाखिनानै मोनसे मेहेरगोनां प्रसारक पुरुहित आफामोननि खौसेयै सावरायनाय जायो। ब्रह्म धोरोमनि धोरोमारि समाजारि बायदि बायदि आयदाखौ लानानै सानथौ बिजिरनाय ब्रह्म धोरोम सिबियारि भक्त आइ बाबामोनखौ लानानै गाजा गोमजायै जथुम्मा खुंनाय जायो। बे हाबाफारियाव फारियै बाहागो लायो असिनि कुमार स्वर्गियारि आफादगिरि दुलाराय मिरु ब्रह्म धोरोम आफाद, लीलाकान्त ब्रह्म गाहाय आचार्य बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, सुशान्त मोसाहारि नेहाथारि मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद, चन्द्र महन मोसाहारि आफादगिरि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, गपाल चन्द्र बसुमतारि आचार्य बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, नबकुमार ब्रह्म बारग' आफादगिरि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, महेन्द्र दैमारि मासिगिरि ब्रह्म गियान खुगा लाइसि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, लादुराम बसुमतारि बारग' नेहाथारि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो चन्द्र ब्रह्म नार्जारि लखिमपुर आन्चलिकनि गिबि ब्रह्म धोरोम फोसावगिरि बिथां गेदेमा बाबा आइमोनजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन गामिनि ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोना बाहागो लायो।